बेसेबांबा गोबावनि उनाव ना आलायारन फिल्मखौ नुवाखै गोबाव जाबाय गोदोहाय बिफा बोराइजों जेब्ला कफि फाननो थाङो गरायसराव बाक्सायाव दे सर सिनेमा हलावहाय बिफा बोराइजों थांफानानै आलायारनखौ नुदोंमोन सेकेन्ड टाइम दिनै बिसि फिसाय नायहैफिनबावनिसै खिन्थु मा जायो नायनो बिराद बोसोरनि उनावहाय जेब्ला बे समाव आलायारनखौ नायदों अब्लाना आङो क्लास 7 बे समावथ' बिदिला ओइ नोंबो नायो दा आलायारनखौ नायो दा हा नायो बेसे बोसोर जाखो नुयो नुफेराखै फार्स्टआव खेबसे नुबाय खेबसे दानो थिखिदानि बिदिनो ओमफ्राय बेसेबा बोसोरनि उनावहाय आलायारन दिनै नुदों नायहैनोसै एसे 28 सो जाबाय आं 28 बोसोरसो बे 28 बोसोरसो जाबायनो जेब्ला जों नायहैदों बिफा बोराइखौ गोसोखांदों आं 89 ना 87 आव 88 आवसो नायदोंना आङो फुंनि 4टायाव थेलायाव कफि नारना लाना थांनानै बिफा बोराइया खोन्थाहैदों आफाखौ गोसोखांदों दिनैहाय बेसेबांबा बोसोरनि उनाव थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा आलायारनखौ दा खोन्थानो हायो पारमिसन मोनबा ससे खोन्थागोन आं पारमिसन गैयाब्ला खिन्थु खोन्थानो हानाय नङा बेसेबां मानसि जायो क'क्राझार होलांनोसै ओइलायथो सिदानो आलायारन फिल्म दिनै बावहाय नायफैनोसै बेयावला हामोना हामा हाबोथ' आलायारन फिल्मखौ दिनै आरोबाव खनसे स्रायनो मोजाङै नायनोसै ओइ एक्टर नायो दा फिल्मखौ गोसो होनानै माथो गोदो नुवाखैनो नोङो खेबसे नुबायब्रा भिडिअ नायदों लेकिन मायाव भिडिअ नायदों मेगन देरलायनाय नायखानोसै दा दिनैबा नोंखौ माबो जायगायाव दोननांगौथाय माबायाव गाखोनोसै शिलिंआवबाबो जायोलै आंना शिलिंआवबाबो जायो थेवबो नुनांगौबाल'नो ना मा खोमसि दंफाङाव गाखोना नायो जोङो मायाव दंफाङाव खोमसि जादोंना बेयावसो नुसिगोन एसे स्राङावहाय गैयाना ओमफ्राय गामियावसो बिदि दंफां नांलाबायोना एकदम थिखिनाव गाखोनानै थानोसै आलायारन फिल्म नायनोसै एसे ओमफ्राय बेसे बुरजा नायो नोंलाय जोबजासिम माने औ एसे नायनोसै बिराद गोबावनि उनाव 30 बोसोरसो 30 बोसोरसो जाबाय नामा जाबायथ' हा 19नि सिगांनो नोंलाय बेनोथ' 19नि सिगांनो चलो आलायारन नायगोना बै गाहायावसो ओरै नायख्लायगोन जाहैबाय आरोखि जोङो गाहायनिफ्रायसो नायख्लायगोन दा गोजौनिफ्राय गाहायाव नायख्लायगोन दा नामा गाहायथाराव बेयावबो 40 फुटसो गोजानाव जागोन गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय बयनिसिमबो जा जायो मोजांनि थाखाय जायो बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ माने जों सब समाय पजिटिभ थिंकिंखौ साननानै लायोबा सोब खामानियानो जाफुंनो हायो दा ओंखायनो जोङो 37 इयार्स गोमानानै थादोंमोन जोंनि आलायारन सावथुना जे बुस्थुखौ जोंनि एक्टर एक्ट्रेसफोर आरो प्रडिउसारफोर जाखिनि पार्टनार्सफोर बाहाय दंफैयो दायसआव जिरायनानै दं नोंथांमोना बहुतानो सोंबाय थादोंमोन जे आलायारननि सावथुना मा जानानै थांखो दा गेजेराव आरो जों मोनसे निउसखौ खोनानो मोनबावदोंमोन जे गभर्नमेन्टआ बा बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ लानानै फैदोंमोन होननानै आरो बे मारै गोमानानै थाखो आरो मायानि जाहोनाव मा जाहोननि थाखाय बेखौ देखायनो हायाखै बेखौ एसेबाबो मिथिनो लुगैयो नोंथांमोना मानो होनबा निउस मिडियाफ्रावबो एसेबाबो सोरबा सासे नङा सासे सुबुङा जोंखौ एसेबाबो बुंनाय जादों बा एसेबाबो नारसोमनाय जादों जे गभर्नमेन्ट लाबोनाय सिनेमाखौ मानो फ्रियाव देखायनो हाया होननानै दा दिनै आङो मोनसे ट्रुथ बा फेक्ट बुस्थुखौ आं खोन्थानो लुगैदों नोंथांमोननिसिम बाहाय नुजाफैनो हानाय आंनि बिदा बिब' फंबायफोर आंनि आइ आफा आदै आयं फंबाय बिनानावफोर गासैखौबो आङो बाहाय नुजाफैनो हानायखौ आं क्लेरिफाइ होनो लुगैदों जोङो जाखिनि बिटिसि गभर्नमेन्टआ लाबोदोंमोन बेखौ जों मोननो हायाखै बेखौहाय एक्सुवेलि बिसोरो आर्काइभनि थाखायसो लाबोदोंमोन जाखिनि गावसोर सावथुनखौ जाखिनि गावसोर प्रिजार्भेसननि थाखायसो लाबोनाय जादों बेखौ दा प्रिजार्भेसननि लाबोनाय बुस्थुखौ पाब्लिकनो देखायनो हाया प्लास बेखौ गभर्नमेन्टआ जोंजों जाखिनि मोनसे कमिटि दादोंमोन बे कमिटिजों जों रायज्लायबाय थादों बारे बारेनो जोंनो हगारनानै होदो जों देखायनोसै पाब्लिकनो होननानै
ओमफ्राय खिन्थु कयेकटा खोथाया गोरोबलायैनि सायाव दा मोनसे साबसिन परिबेसाव जानानै फैनो हाबाय दा बेनि आसल हेफाजाब होगिरियानो जोंनि आरो मिस्टार जोंदाव बड'सा जाखिनि आवार बेनि डाइरेक्टर बिथांनि हेफाजाबावनो जों बे सिनेमाखौ लानानै फैदों आरो जोंनि जाखिनि दा पार्टनार्सफोर दङ 10 जन थाइसे थाइनैबाबो खांनानै हरलायलायदों जोङो बेखौ मुम्बाइ आरो पुनेयाव नेशनेल आर्काइभ्सआव थांनानै रिस्केनिं खालामनानै डिजिटेलाइज फर्मेटआव खालामनानै अडिअखौ एसेबाबो एडिटिं खालामनानै जों बे सावथुनखौ मुम्बाइनिफ्राय लानानै फैनो हादों दा बे लाबोनानै हानायनि बोरा खिन्थु नोंसोर बयबो नोंथांमोना जोंनो होबोबाय थादों आं बेखौ मिथिगौ गोसोआवबो दं आंनाव दा ओंखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाया मेन उद्देश्यआनो जाहैबाय 37 years सोरबा सोरबाथ' सिनेमाखौनो नुवाखैदां एक्टर एक्ट्रिसफ्राबो नुवाखैदां दाख्लैहाय आङो मादैखौ इनभाइटेसन लिरदोंमोन मादैया बबेहाय दंथाय हांमाया मादैया मोनसे बिराद माने मोनसे सारप्राइजिं खोथा खोन्थादों आरोना सोमोनांथाव खोथा गाव जेब्ला शुटिं जोबो शुटिं जाफुनाय समावनो बिथाङा हाबा जादों आंखाला बाहायनो दङ ओमफ्राय मोनसे बुस्थु खोन्थादों बियो गाव माने सिनेमाखौ दिनैसिम 37 years जाबाय खनसेबो नुफेराखै जाहैदों दा बेफोर जाहोननि थाखायनो जोङो दिनैहाय बेखौ इनभाइट खालामनानै जाखिनि जोंनि कन्ट्रिबिउसन होनाय बे आलायारन सिनेमानि थाखाय नोंथांमोनखौ बाहाय लेंहरनानै जोङो बेखौ रिप्रिमियार खालामनो आखायाव लादों आरो जोंनि जाखिनि बाहाय स्टेजाव डाइसआव जिरायनानै दं नोंथांमोननि हेफाजाबजोंसो दिनै जों बे जाखिनि बोथिसे ओंखामखौ आखायाव लादों जाखिनि कफि कापसेबाबो आखायाव लादों बे नोंथांमोननि थाइसे थाइनैनि होनायनि थाखायसो बे पसिबिलिटि जादों दा ओंखायनो बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय आंनि हामलायनायखौ जासिहरो आंनाथ' बिफाया गैला नुयोमोनबा I'm very sure that he's very proud of me and very proud of all the Alayaron team. ओमफ्राय एसेनोसै आं बिसोरनो बुंनानै आं जिरायथ'नोसै स' नोंथांमोनहा बेनि उनाव फेलिसिटेसन जागोन बिथांमोननि आखायाव आं हगारफिननोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो अननानै एसे दै जौहोथ'दो एसे उनावनो जोङो सिनेमाखौ दिन्थिफुंनो आखायाव लासिगोन गोजोन्थों आलायारनखौ नायनो फैदों नै देखायनाय जासिगोन एसे नै खोमसि जागोन नायनो दिनैनि बायदि माने खुसि माने बुंजाथावै खुसि आरो माने 37 बोसोरनि उनाव माने बे आलायारन गिबिसिन सावथुन बर'नि बे सावथुना जे दिनैहाय माने जोंनि माने गेजेराव जे फैफिनबाय आरो बयबो हास्थायनाय हिसाबै बयबो नुफिननो मोनबाय बा दानि जेनेरेसन जितु 37 बोसोरनि उनाव जे जेनेरेसन बे गथ'फ्रा जे दिनै बे आलायारन होननाय सिनेमाखौ जे नुबाय बे जाहैबाय जोंनि बुंनो थाङोब्ला बुंनांगोन जोंनि बिटिआर सरकारनि माने CM प्रमद बर'खौ जोङो बाख्नायनांगोन दा बिथांनि अननायाव बिथांनि मोनसे नाजानायाव दिनै बे सिनेमाखौ जोङो लाबोफिननो हादों बिनि थाखाय आङो माने बिराद गोजोननाय जासिबाय आरो सारनिसिम बै समाव जे समाव शुटिं खालामदोंमोन बे आलायारन सावथुनखौ माबायदिमोन सार बे समावथ' जोङो एकदम पुरा माने गोदानथारना माने एक्सपिरियेन्स माने सिनेमा होनोब्ला जोङो सिनेमानि सोमोन्दै जों जेबोआनो मिथिया माने गिबिसिन सिनेमा आरो बाहाय माने गाजेननो मोननानै आंथ' बहुद माने गोजोननाय मोन्दों खिन्थु फारसे गिनायबो फैदों माने एक्टिंखौ बोरै खालामनांगौ मानांगौ बे एक्सपिरियेन्सआ जोंनाव गैयामोन ओरैनो फिसा जेनेबा हाई स्कुल कलेजफ्राव एसे एनै माबा खालामोमोन होमब्लाबो जों माने बे केमेरानि माबायाव एक्सनाव माने रल खालामनाय लोगो लोगोनो जोंनि माने माबाया एसेब्लाबो माने गोनो गोथो जायो आरो होमब्लाबो जोङो माने बिथां जोंदाव बड'सानि जितु डिरेक्सन बे डिरेक्सन हिसाबै जोङो जेसेबां हागौ जोङो बेखौ जोङो माने सुफुंनो नाजादों आरो बियो हयथ' साक्सेसआ मा जादों बे रायजो राजानि सायावसो जाबाय बे आरोखि स्कपखौ माबोरै मोननो हादोंमोन सार नोंथाङा बे स्कपखौ आङो मोननाया जाहैबाय माने बै समाव माने मोनसे रादाब खौरां बिलाइ होननाय दङमोन बर'नि आरोखि रादाब खौरां बिलाइ होननाय दंमोन बे रादाब खौरां बिलाइयाव बे बड'सा फिल्म ससाइटिया मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों एक्टर आरो एक्ट्रेस नांगौ होननाय आरो बिनि सिगांथ' माने बै उन्दैनि माखासे शुटिंआ थांखाबायमोन
ओमफ्राय दा बे देरनाय समनि एक्टर आरो एक्ट्रेस बिनि माने माबाखौ फट'खौ फुल आरो हाफ बेखौ बिनाय जादों बे हिसाबैनो माने आंबो हरफानाय जादों बा हरदों एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामनायनि उनावहाय बिथांमोना हयथ' सेलेक्सन खालामबाय आंखौ माने 7 days आफ्टार 7 days बिथांमोना आंनि न'आव प्रडिउसारफ्रा 7-8 जन फैबाय आरो सार खैस'जनसोनि गेजेराव सेलेक्ट जादों बेखौथ' आंथ' फट'खौ नुनायावथ' बहुद हाजार नुदों आरोखि आङो माने बहुद माने फट' आरो बयबो हरदों बिथांमोनाबो माने गाव गावनि एसे महरखौ एसे माबा खालामदों हरदों आरो आं नुनाय माने गोबां माने फट' दंमोन आरोखि बैसोआ बेसेसो जादोंमोन सार बे समावथ' आङो र' 24 ना बेसेबांबामोन आङो 25आव आङो माबा जाफैबाय हाबा जाफैबाय 89आव बे आरो बे समाव सेंग्रा माने एकदम जवानथारमोन आरो गोबां गोजोननाय मोनदोंना सार गोजोननायथ' बिराद गोजोननाय आरो बेखौ माने बुंस'नो हाया आरो माने बिराद गोजोननाय आरो बिराद गोजोननाय मोनदों थेंक इउ सार अके जेब्ला शुटिं जादोंमोन बै समाव आलायरना अब्ला नोङो माबायदि गोसोआव फिल खालामामोन समावथ' एसे लाजिनाय माबानायसो थायोमोन औ बे समावबो नोंथाङा बैसोआ बेसेबां मोनबाय बे समाव 24 जागौमोन 23-24 नोंथाङा जेब्ला एक्ट्रेस फाव मोनदों माबायदि गोजोननाय फोरमायो स्पेसियेलि आलायारन सावथुननि मेन रला नोंथांनि आखायाव दंमोन दिनै रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव मा फिल खालामबाय दं गोसोआवथ' मोजां मोनबाय आङो गोजाम सावगारिफोरा माबायदि जाखांफैदोंमोन दिनैनि बे सानाव मोजाङै गोसोखांफिननो हादों आरो आं बावजोब्बायमोन बेफोरखौ 37 years जाबाय बेखौ आं जेबो गोसोआव गैलामोन दिनै नायनानै आं गोसोखांफिनजोब्बाय आरो मोजां फिल मोनफिनजोब्बाय रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन जिहेथु रायजो राजाफ्रा गोबां हांखुर जानानै दङ नायनो रायजो राजाफ्राथ' मा बुंबावनो बिसोरथ' मोजां मोनखायो आगोलनिफ्रायनो मोजां मोनोमोन बिसोरो आरो दा नुफिननानै आरो साबसिन मोनदों खोमा आङो बिदि सानो माबोरै नोंथाङा बे सावथुनाव फाव खालामनायनि खाबुखौ मोनजायामोन सिनेमायाव माबोरै एक्टिं खालामनायखौ हांख्राया बै समावहाय बे समाव माने मा होनो फट' बिदोंमोन आरो एक्ट्रेसनि होननानै ओमफ्राय आंबो ओरैनो जानला मोनला सानला बायनानै हरदिनि दे होननानै लोगोफोरजों रायज्लायनानै हरलाबायदोंमोन आरो ओमफ्राय बेवहायनो माबानानै डिरेक्टरा माबाना सोंफैदों आरो सिनेमानि एक्ट्रेस नांगौना सोंफैबाय ओमफ्राय फट'खौ मोनबायना ओमफ्राय फसायदों आरो टेस्टजों माजों मिलायो होननानै माबादों ओमफ्राय गारानि टेस्ट ओमफ्राय बिदिनो थाबायनायनि टेस्ट लादों आरो आं नायदों ओमफ्राय मानानै बिदिनो सेलेक्ट खालामदों आरो दिनैहाय बिराद गोजोननाय मोनदों औ आं बिराद मोजां मोनदों नुनानै औ आरो नायबावगोन नोंथाङा नुबावबा मालाबा नुबाथ' नायखासिगोन आं गोसोआव थाजोबसिगोन औ गोसोआव बै थासिगोन सिनेमा समावहाय राव रायनायफोरखौ गोसोआव फैदों ने औ दासो गोसोखांफिनजोब्बाय आङो बावबायमोन सिगां सिनेमाखौ नुवाखैमोन ना मा होनदोंमोन नुवाखैमोन आङो नुवाखैमोन शुटिं जोबनायनि उनावहाय नोंथाङा नुवाखै मोनसेबो नुवाखै आङो दिनै नुनानै खोब गोजोननाय मोनबाय बावजोब्बायमोन एकदम धन्यबाद आं थारमाने 1986नि बर' सिनेमा जाय बर'नि फार्स्ट सिनेमा बर'नि आलायारनखौ दिन्थिनो फैदों आं नों नायनानै माबायदि नांखो गोसोखौ मा साननाय फैदों आयु गोसोआथ' फार्स्ट टु लास्ट A to Z मोजाङै नायदों नायनाया माने बर'आ जे बै समावनो बेबायदि सिनेमा दिहुनदोंमोन नायनानै बोरैबा एसे एक्साइटेड जादों आरो साफा मोनदों गोसोआ